Này logoper जोंहा दिनै अमा बिखा मोदोम बिबु एसे संनानै जालायसिगोन दिनै बिबुखौ रुगासिनो नै साफा खालामबाय आरोना साफा खालामनानै दायो रुगासिनो बिबु बिखा जालायनोसै दिनैनो बे जाबाय बिखा बे जाबाय मोदोम ना एसे बायदि नुदों नाथायबा एसे नङा बे जाबाय मोदोम बे जाबाय मोदोम ini coba buka ini video lana फैलायबाय सिगाङावनो बयखौबो गुड मर्निं आरो आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं दिनैनि भिडिअआ बेनो दिनै बेनि संनाय खावनाय लाबोगोन आङो माबायदि संगोन दायो बेखौ गोदाना लाबाय बेखौ दायो रुगासिनो बेखौ साफा खालामनानै गोदानानै संनाय मानायखौ आं आरो लाबोबावगोन बिदिनो नायलांबाय थादो स' बिदिबा फैबाय थादो दा दसेनि उनाव लोगो मोनलायसिगोन नै लोगोफोर संबाय आरो दा बे बिबुखौ एसे मोजां एसे हालदै नाङाखै नामा बार dahil seluruh kadang-kadang dapat dan banyak bibu bika bibu abis saja sih bibu bika macam mana ini juga nareng gilai hidung nak kalau orang sangsi hai dah dia isi menhang jabatai thai hesigan ada nih एवनाय मानायखौथ' लानो हायासै माइरं जावनायनि थाखाय आङो माइरं जावदोंमोन नालाय आं माइरं एसे थानायखौ लाबाय थानो हायासै आरो टेस्टि जागोन दा टेस्टि जाया ya sun hargusnya ha Elgin naman ya sun kaman. Slogan ka daman. Wait, man, sagi. Kumbuslan. Tadi waktu apa, bro? Hah? Tadi waktu apa? Lihat sudah nih. Sika. Dos tak apa ya, sosok sebutan. Ada pemikir. Sipur ya kan. Ada sipur di bawah mana di bawah. Mani wala pura ima. Pura din dala ka, musang ka. Jatuh kya? Odi kecil kya? Hah? Video sa. Kau nak ni? Saya cari. Oh, tulai na kima. Kalau gitu selalu ini. Sekarang angin bagi saya selalu ini. Kalau kita nanya orang kalau tu. Angin selalu bagi selalu tadi. Logoper जानोसै दानिया इदिया खावबालाय आसे अमा बिबु बिखा जों जानोसै बार जानोसै बार जाबाय थानोसै लोगोफोर नायलायदो नै जाखाबो साथिखान
दिनैनि भिडिअ'आ बेनोसै अमा बिबु बिखा जों संनानै जानाय जायफोरा मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो शेयार खालामनो दे आरो साबस्क्राइब खालामनो दाबो आंनि चेनेलाव जायफोरा गोदान फैयो अननानै साबस्क्राइब खालामलां आरो बेजों लोगोसे लाइक खालामलां हाथायाबो साना बुंनानै दं दा बिदिबा बाय बाय